जों सिगाङावबो थारिख मोनसे लाखांबायमोन फेल जाबाय जों नाजाजों जे बिजेपिया मोनसे मन्थ्र दङ सबका साथ सबका बिकास बे हिसाबै जोङो दिनै एसे सिगाङाव मावथिफोरनो रानबाय माखासे साननि सिगाङाव दिनै जोङो फारि फारि भैरबकुन्द समस्तियाव न'खराव गंफा खरै होनो आवगायदों दिनै बेयो जोंनि बनगुरुम अर्गें फोथाराव मोननै सेन्टारनि थाखाय माजुलि एलपि स्कुल लेफ्ट राइटनि थाखाय दिनै बे राननाय हाबाफारिखौ जों खालामदों बेहाय दिनै गासै 300 गं बे अदाबखौ राननाय जागोन 300 आरो ना औ 300 गं 300 गं लाग्राफोरा बिराद भिर नुनो मोनदों लाग्राफ्रा गासिबो सानदों जों दिनै फैनायफोरखौ मोनजोबगोन होननानै सोरबाफोर मोननाय जुदि थायोब्ला बिथांमोननो आरो जोङो उनाव होफिननायनि थांखि लादों रायजो राजाफोरखौ मा होनना बुंगोन दा रायजो राजाफोरखौ आं बेबायदि बिजेपिनि ओरैनो होनाय सुबिदाफोरखौ नाजावनानै लानायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों बे मोनसे नुजाथिनाय जादों जे बिजेपिखौ बिथांमोनहा मोजां मोनो बेनिखायनो बिजेपिनि खाथियाव फैनानै बे मुवाखौ आजावनो थाखाय साहस खालामदों ভালে লাগিছে কোনে দিছে এইটো বিজেপি এতিয়া বিজেপি চৰকাৰ ভাল লাগিছে ন ভালে লাগে এতিয়া ভাত কিহেদি বনাই আছিলে আগতে চুলা লগত আগতে মাটি চুলা এতিয়া লোহাৰ চুলা পাই আনন্দ ভালে লাগে কেনে অনুতপ্ত আজি যেহেতু আপোনালোকে এইটো পালে ভালে লাগে আজি লোহাৰ চুলা পাই ভালে লাগিছে মনত আৰু আগত মাটিৰ চুলা আমি ভাত বনাইছিলোঁ এতিয়া চৰকাৰ পৰা এইটো পাই আমাক ভাল লাগিল কোন চৰকাৰে দিছে বিজেপি চৰকাৰ দিছে আৰু ধন্যবাদ কাক দিব তাকে দিম ধন্যবাদ কোন তাকে চৰকাৰক